जों बीजेपीनो भट होआ जों सलाय बक्सआवसो भट होगोन होननानै खुद्रिसारदों ढेकियाजुलिनि माखासे बर' आइजोफोरा मन्त्री अशोक सिंघालनि सायाव खुद्रिसारदों आइजोफोरा बुङोदि जोंखौ माब्लाबाबो नायसनाखै जों मानो भट होनो जों उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनोसो भट होगोन आरो 10 बोसोर अशोक सिंघाला जोंखौ थगायबोदों जों हाजो गुदियाव रायजो जानायखायनो जोंखौ नासयदों होननानै फोरमायदों आइजोफोरा आरो 10 बोसोर गादियाव जिरायनानै 10 बोसोर गादियाव जिरायनानै दिनैसिमबो एफआरसि ओनसोलफोराव जौगानाय खामानि मावाखै होननानै अजद दैखांदों ओनसोलनि आइजोफोरा जों बिजेपियाव भट होआ जोंनि बर' हारिफोरखौ जोंनि हाजो खर'आव फैनानै दुम दाखाल खालामफैदों बिजेपि सरकारा जों बिजेपियाव भट होआ जों बिजेपियाव भट होआ बिजेपिया जोंखौ लुथिदों बिजेपि सरकारा जोंखौ लुथिदों दिनै बेलेग जायगानिफ्राय बेयाव फैनानै एमएलए दारायनानै दिनै मन्थ्रि जानानै जोंखौ लुथिनो नागिरदों जों बिजेपियाव भट होआ जोंनि हाजो एरियानि मानसिफ्रा जोङो भट होआ जोंनाव रोजा मानसिफोर दङ जोङो बिजेपियाव भट होआ बिजेपिनि मानसिया दिनै जोंनि बिपिएननि मिथिं जानायाव दुमदाखाल खालामफैदों दाखुलिदार खालामफैदों जोङो बेखायनो बिजेपियाव जोङो भट होआ बिजेपियाव देग्लाय भट जोङो फेजेनथारगोन बिजेपिखौ फेजेनथारगोन जोङो अशोक सिंघालखौ जोंनि एरियानिफ्राय होखारखागोन जों होआथ' जोङो भट होआ जों देग्लाय बिजेपिनाव भट होआ जोंनि बिपिएफखौ देरहाहोगोन जोङो सलायनि बिखबाव भट होनानै जोङो देरहाहोगोन जोङो दायो जोङो गेसफोरखौ बायनो हायाखै जोङो सलाय लानानै अर सुखांनानै अदाबाव सलाय गैयाबा जोंहा सुखांनो हायि जानानै दङ जोंनि गोरिबफोरा गैयिफोरा दिनै गेसखौ बायनो हायाखै दिनै गेसखौ दाम बारना होदों जोंनो हिनजावफोरनो महिलाफोरनो साफा सानै महिलाफोरनो अनुर'द होबाय 9,000 लोगो गेसनि दामखौ बारायनानै होबाय दिनै जोङो खस्थ' मस्थ' हाजो खर'आव बन नागिरनानै अर सुवागौमानि जोङो दिनै सलायजों बिखबजों सुखांनानै मोनजादों जोङो गेसजों मोनजायाखै दिनै बायनो हायाखै गेसखौहाय बेनिखायनो जोङो बिपिएफआव भट होगोन जोङो सलायनि साफारियाव भट होगोन जोङो बिपिएफखौ देरहाहोगोन जोंनो बिजेपि सरकार नाङा बिजेपि सरकारखौ जों होखारथारगोन मानो होनबा जोङो फुल साजायनानै बिबार गायनानै